Wow, leksa bayraw beरायनो रोंलायलायबाय फैद' नै फैद' होनदों इलाय थाबोबावबाय बियो जोलैबाय नामिनि फैदो नामिनि च फैदो ना थाबाय नै था नोङो Wow, good boy. Chal. Tali sila ba? Tuh. Pwede. Pero thang na tuh. Hap. Beरायनो ल'. Hai Lwgwpwr Kulumbai Gaswikwobwनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लानायखौ जासिहरबाय। नै फुङावनो दालि लानानै फैबाय आं दखाननिफ्राय नानिखौ स्कुल लांनांगौना इखौ संनानै गालांनि दालिखौहाय ओमफ्राय मैयानि परदाफोरा नै रानाखै आरोना दासिमबो बे एसे रानथोंसै फोराननानै होबाय आरोना स्कुलाव फैलायबाय जोंहा सनालिनि स्कुलाव एग्जाम दं नालाय एग्जाम गैया दानो जायाना 19 निफ्रायसो एग्जाम जागोन आरोना दा स्कुलाव थांनो नागिरदों होबाय थादो होमबा स्कुलसिम हाब्रु बिल लामा मोनबाय हाब्रु बिल मास्टार फारा आयौ दिनै बे एसे गुसु आरोना बांद्रायथ' माबा नङा एसे गुसु आरोना नैबे न'खौ जा फसायो आङो नङा जा मोजां बानायबाय मोसौखौ फसाया न'खौसो फसायदों न'खौसो मोजां उराहाय मानो नांगौ बाजाराव थांगोरसै जोंहा बेदर लाहैनो बेदरानो दंना गैयाथाय थाङा बाजारावसो थांगोरगोन बैयाव बेदर सिथारदोंना सिथाराखैबा बेदर लाहैनांगौमोन अमा सिथारदोंना सिथाराखैबा এই মাংস দোকানে নিয়ে আছো ডাইরেক্ট এখানে নামবো হ্যাঁ রিলেশ থাকতেন তো অমা মাছালি দं मैगं फानदों मा फानदों ना लकेलबो फानसोगारदों এখানে রাখে দাও Omalani 2000 years later. Rian muni nङा जोंनि जे थांनांगौ एसे गोजानावसो आरोना नैबे बामनि थाखायनो ओरै गिदिंबोनांगौ जायो ने बामनि थाखायनो स्कुल गलायबाय नालाय न'आव ओंखाम संहैनोसैलाय बेदर लाबोदोंना बेदर संसै अमा बेदर दहाय लानाया बावबाय हा दहाय लानाया बावबाय लामायानो सावख्ल'जोबो नै ओंखाम ओंख्रि संहैनांसिगोनलाय नै सुहैनोसै दा न'आव थांनानै गानस्लायनोसै ड्रेसखौ चेन्ज खालामनोसै ड्रेसखौ दखान खुलिजोबसिगोन ना नै Bus stand मोनबाय bus stand मामि सथाया फैगोन र' फैगासिनो दानो फैथ'हाय माला फैगासिनो होना दानो फैथ'वासो दानो फैगासिनो होना थगायदोंसो बियो मानो थगायनांगौ फैगोन ना फैगोन माला आं मिथिया माला फैयो नोंहा सोंहरनो हाया माला फैयो होननानै हा नों सोंहरनो हाया बेनिफ्राय एन्थर लाबोलायबाय गास भाजिनोसो मैगङा जोगोनार बिजौ सायनानै लाबोखाबाय आब'मोन सायनानै हरजोबबाय फाजा एवनोसै जोगोनारखौ दिनै जाथ'वा दा मोनायाव जानोसै ओमफ्राय नाबो लाबोदों आं नाखौ मोनायाव जानो दोननोसै बेदरखौ दा जानोसै ना लाबोदों फवासे
नैबे जाहैबाय अमा अमाखौ दा जानोसै ओमफ्राय बेखौ लोगोफोर आङो ड्रेसखौहाय गानस्लायनानै लाग्रोसै ओमफ्राय बिनिफ्राय संनोसै आरोना बेदरखौ संनोसै दालि दहाय संलांखादोंमोन आङो माबा आलुफोर होनानै जिखुनु जाया भाजा एवनोसै फिथरा थै ओंखारदों ओमफ्राय नाखौहाय दा मोनायाव जानो दोनसै आरोना जोगोनार बिजौबो सायनानै लाबोखाबाय आब'मोना सायनानै हरजोब्बाय ओमफ्राय जोगोनारबो लाबोदों जोगोनारखौ दाहाय मोनाफ्रावसो जानोसै आरोना माने सानसेनि लाबोनाया सानसेयावनो जोबजोबखायो सान मोना जानानै लोगोफोर संना लाग्रोसै आं दा गोबाव जागोन नङाबा हनै हालदै इदि होनानै लाजोब्बाय अमा बे हालदैया गोग्लैथोंसै अरजाला नालाय गस्लाया उल्थासो गानदों ओंखाम जाफैनाया नायस'नालाय दादानि गस्ला होननानै उल्थासो फुमाया खिबु उनावसो थाफैबायनो नायदो ओमफ्राय खिबुनिया makanya gosलाखौ मानो फिसा जाखो दोनो गस्ला फिसा जादों माखौनो गस्ला गोदोना सोग्रा नों खिबुथिं गानोबा बिथिं गानबोबा दादानि गस्ला नाय होनदां गस्लायानो उल्थासो जाबाय दादानि गस्लाया औ बियो सिगाङावसो थायोमोन ना हाखु दाखु ओंखाम जाफैनानै उल्थासो गाज्रि बिदा खिफिनलाबायनायखौनो जाबा सनाखैया थांदो जाबा खेलायनांला गोथावदा मानो गोथाव नङा जाखो सासेयाबो होला माबा न' सिङा 1 hour later. माइरं जावनानै लानोसै A few moments later. So लोगोफोर आङो जिनिसफोरखौ थिखोनानै लाग्रोजोबनोसै बिनिफ्राय ओमफ्राय दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन दे ओमफ्राय मबाइला बोरैबा एसे फुटला फुटला नुदों आरोना दिनैजाय ओमफ्राय दिनाबो दोमैलुलु ना ओमफ्राय न' सिङाव खालामनायखाय नुदों खोमा ओमफ्राय लोगोफोर आं जिनिसफोरखौ लायग्रोनोसै ओमफ्राय रेडि खालामनोसै ओमफ्राय दाहाय देखायफिनगोन र' लोगोफोर पर्दाखौ सोना लानोसै लोगोफोर
मोनसे जागोबाय आरोना दंबावो बाखि बेखौ हागबाय बानायनो फिटिं खालामनानै होजोबखाबाय आं आरामनो नाटफोरखौ टाइट मारिनानै होजोबखाबाय आरोना फाइनालि बिसना थिसना फर्दा सरदा लागायजोबनो हाबाय आङो बेखौबो लाबोनानै दोनफैनो हाबाय बेयावहाय ओमफ्राय नैबे फर्दाया ओरै खालामबा एकदम माने गोलावनि इसिम फैयो आरोना बेनि थाखायनो आं बेखौ क्लिपजों थेबै थेबै दोनबाय गोलावद्राय जानायखायनो स' ओमफ्राय नैबे बेगावहाय आंनि सि दङ बेखौ सर्टकेसाव सोनांगौ माखासे सुनानै बिदिनो सोलाबायनानै दोनजोबनाय दं आरोना स' ओमफ्राय लोगोफोर बिदिनो रुम जि सोयै सोयै माल माथा सोयै सोयैनो बेलासिलायबाय आरोना दा बेलासिनि 5ता जाबाय नामा औ 5ता जाबाय स' लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय अल लाभ इउ